बाथौ लानाया दासिम बोसोरथाम जानोसै आरो बाथौ लानायनिफ्रायनो जों बिनि सिगाङाव बुलि बाथौसोमोन। बाथौ लानायनिफ्राय जों बयबो रायजोआनो लोगोसे लानानै मोजांहाय जों फालिलांबाय थादों आरो प्रत्येक मंगलबारे जोंनि खथि जायाखै आरो प्रत्येक मंगलबारे जों थानसालियाव फैनानै प्रत्येक पर्ब जोंनि जिथु मोनबा पर्ब दङ बे पर्बखौ जों मोजाङै खुंनानै रायजो राजाया बारहोलांबाय थादों आरो दा दसे जोंनि बेयावहा बिश्वनाथ जिल्ला थानसालि जानायाव बेयावहा बहुत गामिनिफ्राय फैनानै बेयावहा दा आरज गाबफैदों। बे आरजआव माने जोंनि गामिनिबो माने बाहागो जानानै बाहाय थांनो गोनां जादों। जाहा दा गाहाय गोथारिया बियो थांदों। बिबो दिनै बेयावनो बिबान दङ बिहा बि सालायनो थाखाय बेयाव थांदो आरो जों माने बेयावहा बे बाथौसालिया जोंनि जिल्ला बाथौसालिया जानायनिफ्राय बाहाय मानसि खम जादों आरो जों मोनाबिलियाव खालामोमोन। मोनाबिलियाव जों मोजाङानो मानसि मोनोमोन। दा खिन्थु बेयाव फुंबिलि खालामनायखाय बेयावबो जों फुंबिलि खालामनो हाबाय। फुंबिलि खालामनाय लोगो लोगो जाहा मानसिफोरा बाहाय ओंखारबोनोखाय थान मोनदों। बिनिखाय दिनैनिफ्राय जों सावरायलायदों आरो जों मोनाबिलि खालामसिगोन आरो दासिम जों बाथौ फुजिनायाव फालिनायाव जों जेबो उसुबिदा मोनाखै। जोंनि गामिनि रायजो राजायाबो जेबो उसुबिदा मोनाखै। आइ माइनावफ्रा फ्रायनो फैनानै सहजुग खालामनानै जोंखौ आवगायलांबाय थादों। बेसेखिनिखौनो आं बुंबाय आरो आसारामाव सिगां माने बाथौआनोमोन खिन्थु बुलि बाथौमोन। बे बुलि बाथौ माने फ्रायनो गामियाव बुलि बाथौ मानियो माने बिसहरि होनो आरो बिसहरि मानियो। खिन्थु जों माने जों जेथिया आंनो बिबानाव दंमोन बेनि माबा आफादगिरि बे आफादगिरि थानायावनो बिथां जाहा फैनानै जोंनि रायजो राजानि सिगाङाव मिटिं मोनसे होनानै जेथिया जोंखौ बुंबाय जे बाथौ धोरोम लानो नांगौ। जोंनि आसल धर्मा बाथौ आरो बुलि बिधाना बेयो मोजां नङा होननानै बुंनायखाय जोंनिबो रायजो राजानि गोरों गोराफोरा बाहाय हेफाजाब होबाय आरो बुंबाय जोंखौबो जे जों बाथौ धोरोम लानायानो गाहामसै। खारन गुतै ओनसोलाव बर'फोरा जोंनि बे बाथौ धोरोमखौ लाबाय जेथिया जोंलाय मानो थानांगौ लायालाफानो जोंबो लानोसै दे होननानै बुंनायखाय बाथौ धोरोमखौ जोंहा लानाय जाबाय। सोलायनानैथ' बहुतानो गाहामानो मोनदों जों। आगोलनिया जों बोसोराव खेबसे गावराजा फुजा खालामोमोन। दा गावराजा फुजाया दा जाहा हेगारनाय जाबाय आरो दा माने बे बाथौखौनो जों सप्ताहे प्रति बे रखम आर'ज गाबनो फैबा जोंहाबो गोसोआ माने सोरां मोनो। बेनिखाय जों बेयावहा बे बाथौ धोरोमखौनो मोजां मोनदों। जों दा जोंफोर मंगलबार जों फैयो। फैनानै प्रत्येकता मंगलबार जों फैयो आर'ज गाबफैयो। जों मोजां नाङो जिबनखौ सान्थि नाङो आरो जोंनि बुलि बिधानसोमोन। बुलि बिधानखौ एगारनानै आरो आगोलावनो आंखौ सोलों नांफिनदों। सोलोंसारा आंखौ बेयाव आगोलाव बेयाव खनसे मिटिं जादोंमोन। जानायाव आंखौ सोंबाय थादोंमोन मादै मा नोंसोर लागोन नालाय बाथौ लागोन होननानै आं बाय लागोन देग्लायनिफ्राय लागोन रायजोफ्रा आल'सना जागोन। आल'सना जाब्ला आरो देग्लायफोर लासिगोन जों बाथौखौनो होननानैहा जों बाथौखौ आरो बिनिफ्राय लाबाय आरो बै माबा खनसे मिटिं जादोंमोन बेयावहा होमबानो जोङो बेखौ आंखौ खिन्थाबाय आं खिन्थानाबो होबाय होनबा रायजोखौ सोंबाय रायजोफोरा जागोन दे होनबाय रायजोफ्राबो लाबाय बाथौ। दा जों बाथौआव मंगलबार फैनो मोनाबा जोंखौ बिराद हामा नाङो दुखु मोनो आरो न' माबा मोनसे जाबायबोला सोरबा हायाबा सबबो बयबो फैनांगौ होमबानो सबबो मोजां नाङो आरो बेखौनो बुंबाय आं। खम लागासिनो माने दा सिख्लाफोरा सोरबा स्कुलाव थाङो सोरबा बहा थाङो। सिख्लाफोरखौ जों मोजाङै माबानोनो मोनाखै। सिख्लाफोर स्कुलाव थाङो नालाय बिसोर फैयानो आरो सेंग्राफोरा आरो खामानियाव थाङो। खामानियाव थाङाबाबो जाया। खुदिफोरा फैयो बेलासिबा मोनसे फैयो खिन्थु सानाव दा फुङाव फैनो हायाखै आरो स्कुल दङ ना स्कुलाव थांजोबो गथ'फ्रा।
खुलुमबाय बड'लेण्ड रादाब निउस पर्टेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मंगलबार मोनफ्रोमबो जोंहा जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय आर'ज लाफैबाय थायो। मानो होनबा जोंनि बिश्वनाथ जिल्लाया जिबादि सानदों बेबादिनो आर'जफोरा सोलिबाय थादों। आर'ज सोलिनायनि गेजेरजों मोनफा मोनफा बियाबफ्रा बेबादिनो दालाइ आफाद दानायनि गेजेरजों आर'जखौ लाफैबाय थायो। दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बालिसां बियाबनि मोनसे दालाइ आफादा फैनानै बेहाय बाहागो लाफैदों। गमामायैनो मोनफ्रोमबो मंगलबार सानाव आर'ज लानायनि गेजेरजों जोङो जिल्ला आफाद जानानै एसे मोजां लामायाव थांनो हादों। मानो होनोबा मोनफ्रोमबो मंगलबाराव जोंनाव गैयाबाबो बेबादिनो इसोरनि नामाव दान रांफोरा सफैबाय थायो। आरो बेबादिनो जोंनि गेजेराव मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय फैनानै जितु आर'ज लायो, आर'जनि सुरफोराबो मोनसे जानो हमगासिनो थांबाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि गासैबो रायजो राजाफ्रा मोनसे साग्रिद मोनसे जांख्रिथाय बादि जानो हमदों। मानो होनबा जिल्लायाव मोनसे आर'जआ जाबाय थानाय लेखा बिथांमोना गाव गाबागाव थिसनना होखानाय जिहेथु जोंहा हाबाफारि बेखौ मिथिनानै नायनानै बिथांमोना जेब्लायबो फैनो होननानै हास्थायबाय थायो आरो गमामायैनो आर'जखौ लाफैबाय थायो। थिग बेबायदिनो दिनै बालिसां बियाबनिफ्राय फैनानै आर'जखौ लाफैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुनफ्राबो लाफैगोन। जेब्लायबो जोंनि जिल्लाया मोजां लामायाव दावगालांबाय थागासिनो दङ आरो थांबाय थागोन बेखौ आसा खालामदों। दिनै आङो मोजां मोनदों आरो बेबायदिनो जोंनि फोसाबनाय बेलाया धोरोमनि फोसाबनाय बेलाया बाथौ धोरोमनि खामानिफोरा मोजां आगानसे आगाननै गोजौ थाखोआव दावगालांगासिनो दङ। गोजोन्थों। दिनै 7 खेब जाबाय। 7 खेबाव दिनै बालिसां बियाब लाइगां दालाइ आफादा फैदों। बेहाय दिनै एसे फैजोबनो हायाखै, एसे खम फैदों। आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबफ्रा जोङो सम सम माने मन्दिरखौ जिरायसालिखौ जायगासो होनो हाया। खमावबो 400-500सिम फैयो। दिनै हयथ' 100सो फैदों आरो बेबायदि उनफोराव मोजाङै बाहागो लाफैगोन बेखौ आसा खालामदों आङो।